Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव आसाम पुलिसनि जानो गोनां फिजिकल टेस्ट मेआव बेनो जाबाय एवी कनस्टेबल यूबी बेनिफ्राय नोंथांमोननि कमान्डो लेभेलाव लोगोसे एसआई एफआरओ ड्राइभार स' बेनि सायाव कभार खालामगोन जे गोबां दुखु मोनदों आरो खायसे मोजां मोनदों आरो लोगोसे गोबां कमेन्ट्सबो फैदों जे रानिं खालामला बाबाय एबा दुखु मोनबाय नाथाय नोंथांमोना मिथिखागौ जे सासे केन्डिडेटआ स्ट्रागल खालामनायखौ जे जुदि जब लानोबा साख्रि लानोबा बिथांमोना खस्थ' खालामखानांगोन आरो लोगोसे नोंनि खस्थ'आ उनावहाय सक्सेस जानायनि चान्सआ दंखायो स' बेखौनो बेयाव कभार खालामगोन नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोजोब जोबजासिम अब्लानो बुजिगोन दा बेखायनो जोङो एसएलपिआरबो फैयोब्ला एग्जाम जासिगोन बेनो जाबाय 7 जानुवारियाव दा बेनो जाबाय नोंथांमोननि एक्स सार्भिसमेन कनस्टेबल हेड कनस्टेबल एसए लेभेलाव बिथांमोना एग्जाम होसिगोन आरो बिथांमोनाबो गोबाव समनिफ्राय नेबाय थादोंमोन जे एग्जामखौ होनो दा फाइनालि बिथांमोना होनो मोनसिगोन बेखायनो एडमिट कार्डखौ बेयाव डाउनलड खालामनो हासिगोन बिथांमोना स' बेखौ दोनथ'नानै दानिया रायलायगोन बेनो जाबाय आसाम पुलिसनि एबी कनस्टेबल यूबी कनस्टेबलाव नोंथांमोना फिजिकेल टेस्टखौ बोरै होनांसिगोन एबा बेसेबां काटअफ लाथावगौ एबा माबादि चान्सखौ मोनखो जेरै 90 डेज गाहाम टाइम मोनबाय फिन खनसेबाव जों बेखौनो बेयाव कभार खालामगोन मानोना गोबां प्रेक्टिस खालामगासिनो दङ आरो प्रेक्टिसा मोजांनिफ्राय मोजां जाबोदोंमोन दा मा जाखो साडेनलि मेआव जासिगोन फिजिकेल टेस्टआ बेनि सायावनो जों बेयाव डिसकास खालामगोन फिजिकेल टेस्टआव नोंथांमोना मोनदों 60 दा नोंथांमोननि बाथ्रा जाबाय जे काट अफ स' नोंथांमोननि काट अफआहाय गोजौ थांसिगोन बेनो जाबाय गोबां प्रेक्टिस खालामनो टाइम मोनबाय फिजिकेल टेस्टनि थाखाय बयबो टाइम मोनबाय आरो जायफ्रा खालामाखैमोन बिथांमोनाबो चान्सखौ मोनबाय मानोना नैबे 3 मान्थ्सआव एबा 90 डेजआव प्रेक्टिस खालामनो टाइम मोनबाय बेखायनो नोंथांमोननि काट अफआ गोजौ थांनायनि चान्सआ दङ स' बेखायनो नोंथांमोननि खामानिया मा बेखौनो बेयाव डिसकास खालामगोन जायफ्रा आसाम पुलिस साख्रि मावनो गोसो दङ भिडिअखौ नायबाय था जे नोंथांमोना एसेब्लाबो आइडिया मोनगोन दा नैबे 60 फिजिकेल टेस्टआव एबिआव साख्रि लानोबा नोंथांमोना लं जाम्पखौहाय 20 आव 20 लाथारखानांसिगोन मानोना जेबो चान्सखौ नुहुरासै मानोना एसेबां गोबाव टाइम दङ बेखायनो लं जाम्पआ इमप्रुभ खालामनांसिगोन जायफ्रानोखि 16ल' बारगासिनो दङ नोंथांमोना 16.5 बारथारनांगोन बा 17 नोंथांमोनाहाय टार्गेट खालामदो होमबाथाय नोंथांमोना डाइरेक्ट 20 आव 20 मोनखासिगोन एन्ड सिनापआवबो नोंथांमोना 20 आव 20 नोंथांमोना मोनखासिगोन बेखायनो सिनापखौबो नोंथांमोना एक्सेलेन्ट लाथारनांगोन स' बेनिफ्राय जों मिथिबाय 20 ओरैहाय 20 बेनिफ्राय दानिया रानिं स' नोंथांमोननि रानिंआवहाय दा रानिंआवसो एसे कम्पिटिसन जासिगोन रानिंआवसो एसे गावजों गाव माने नारसिनलायनाय जासिगोन जे रानिंनि सायावसो नारसिगोन मानोना रानिंआवबो गोबाव टाइम मोनबाय 90 डेजनि बारा टाइम मोनगोन नोंथांमोना अब्ला स' बिनि फिजिकेल टेस्टआ मोजां जागोन आरो दासिमबो मोजां जाखाबायमोन बेखायनो गोबां कमेन्ट्स खालामदों जे खायसेया फिजिकेल टेस्टनि थाखाय रेडि खालामनो हाजोबाखैमोन टाइम मोनबाय मोजां मोनबाय आरो खायसेया गोबां माने स्ट्रं जाबायमोन फिजिकेल टेस्टआ नाथाय दुखु मोनदों जे मानोना गोबां लेट जासिगोन होननानै मोनसेल' बाथ्रा नोंथांमोनाहाय आसाम पुलिसाव साख्रि लानोबा डिमटिभेट जानायनि गोनांथि गैया नोंथांमोना जेरै प्रेक्टिस खालामबाय थादोंमोन थिग बेबादिनो नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय थानांगोन होमबासो नोंनि टारगेटआ साक्सेस जागोन आरो जायफ्रा नार्भास मोननानै नोंथांमोना प्रेक्टिसखौ ड्रप दोनगोन बे नोंथांनि जोबोर लस बेखायनो नोंथांमोना मोनसेल' अप्सन जे नोंथांमोना रेगुलार प्रेक्टिसखौ खालामबाय थानांगोन दैलि वानबाबो नोंथांमोना खालामनांगोन जे नोंथांमोना ड्रप थायोबा नार्भासबो जागोन देन बेनिफ्राय दायो काटअफखौ जों डिसकास खालामो नोंथांमोनाहाय हमना ला 20 आव 20 मोनखाबाय सिनापहाय लं जाम्पआवहाय बेनिफ्राय रानिंआव 20 आव नोंथांमोना गैयाब्लाबो नैबे 14खौ टार्गेट खालामबा नोंथांमोननि काटअफआ नायदो बेबादि जाहैनायनि चान्सआ दङ स' नोंथांमोनाहाय जाहाथे बेबादि टार्गेटखौ लाहैयो मेल केन्डिडेट्सआव दा जों बेयाव ओभारअल काटअफ लादों 54 जेनेरेल हिसाबै नाथाय एसटि हिसाबै जोंहा एसे कनसिडारबो थानो हागौ मानोना एसटिना एसे खम थांगोन नाथाय जुदि नोंथांमोना 54 गाहाम लानो हायोबाथ' मोजाङानो जाबाय दा जोङो लायोबा जोंहा बेयाव माखासे एनालाइज खालामगोन जे नोंथांमोना डिमटिभेट जानांगौ गोनांथि गैया जेबो नार्भास जानाङा दा बे मोनसे आनअफिसियेलि दा बेखायनो जोङो जुदि 53 एबा 54 मोनोबा नोंथाङा एग्जाम होनायनि चान्सखौ मोनगोन बादि मोनदों आरो बे सोनारगोन डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय खायसे खमबो थांगोन आरो बाराबो थांगोन देन फैबाय फिजिकेल टेस्ट कनस्टेबल यूबी दा लं जाम्पखौ जोंहा 20 आव 20 लाथारखानांगोन मानोना समानो थिनखादों जेला गोबां टाइम मोनबाय 90 डेजनि प्लास एबा 90 डेजनि बारा टाइम मोनखादों बेखायनो नोंथांमोना 20 आव 20 लाथारनांगोन लं जाम्पआवहाय जेबो नोंथांमोना कनसिडारखौ नुहुराखै मानोना बयनाबो लं जाम्पआ जाखाजोब्बाय जुदि जायाखैबा दाबो टाइम दङ जेबो टेनसन दाला दा बेनिफ्राय जोङो लाहरदों 13 एबा 14 लायोबा नोंथांमोननि काट अफ बेखौ नुहुरो बेनो जाबाय 33 आरो 34 दा बे जाबाय मोनसे जेनेरेल हिसाबै लादों आरो एसे बिदा फंबाय जागोन उनावहाय थ' नोंथांमोना जाहाथे बेखौहाय एसे टार्गेट खालामो आरो जुदि बारा हायोबाथ' मोजां जोबोर मोजां दा बेखायनो एग्जामा जागोन नोंथांमोना जुलाइआवहाय हमना ला नोंथांमोना मेआव रानिं जाबाय बेनिफ्राय जुनावहाय एसे टाइम लाबाय एन्ड बेनिफ्राय जुलाइआव सेकेन्ड उइक एबा थार्ड उइकआवहाय नोंथांमोना एग्जामखौ होनांसिगोन दा बेनोमोन आरो नोंथांमोना डिमटिभेट जादों खायसेया मानोना रिलिया फावसैबाय मानोना प्रेक्टिसा गोबां जादोंमोन आरो आसा खालामदोंमोन फेब्रुवारियाव नोंथांमोना मिथिखागौ जे फेब्रुवारियाव एग्जाम दं होननानै एचएस लेभेलनि बेखायनो जानो हायासै आरो लोगोसे इलेक्सन दङ इलेक्सननि थाखायबो जानो हायासै स' बेखायनो फिजिकेल टेस्टआ मेआवसो जासिगोन बेनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट नोंथांमोना गावजों गाव कमेन्ट्सआवहाय गोबां डिमटिभेट जागासिनो दङ स' बेबायदि डिमटिभेट जानांगौ गोनांथि गैया मानोना सासे केन्डिडेटआ साख्रि लानोबा गोबां स्ट्रागल खालामनांगौ जाखायो गभर्नमेन्टआ जि होनो एबा लादों इनिसियेटिभ एबा टार्गेट लादों बिथांमोना बेखौनो खालामो स'
स' बेखाय जेबो जों खालामनो हाया जों जास्ट इनफरमेसन होयो जे नोंथांमोननि जानो गोनां माखासे एग्जाम बा नोंथांमोननि फिजिकेल टेस्टनि सायाव डिसकास खालामो दा हमना ला 1 to 3 years गाहाम स्ट्रागल खालामो सासे APSC UPSC केन्डिडेटआ बिनि उनावसो एग्जाम होनानै स' बिथांमोनाबो साक्सेसफुल जायो एबा अफिसार जायो स' बेखायनो नोंथांमोनाबो जेबो डिमटिभेट जानाङा कनस्टेबलाव साख्रि लानोबा नोंथांमोनाबो खस्थ' खालामखानांसिगोन मानोना सरकारनि बाथ्रा सरकारा जि लायो बेनो जायो आरो लोगोसे नोंथांमोननोबो फाइनालि साख्रिखौ होमारो आरो होबाय थादों दा बेनोमोन दिनैनि आसाम पुलिसनि माखासे डिसकास भिडिअ आसा खालामो नोंथांमोना जेबो डिमटिभेट जाया आरो प्रेक्टिसखौ नोंथांमोना स्टार्ट खालामफिनदो दा नोंथांमोना दैलि हायाबाबो सप्तायाव नोंथांमोना खनब्रै बा नोंथांमोना 4 टाइम्सखौ नोंथांमोना जाहाथे खालामनो हायो स' बेनोमोन आसाम पुलिसनि माखासे भिडिअ